खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी। बे समाव फोसावनो लानाय जादों बिटिसि बिसायख'थिनि समाव सालबारि समस्तिया देग्लाय सोरनि आखायाव? बेयो एबिबिसि सुलुंनिफ्राय मोनसे संदाननाय आरो रायजोनि दाबिखौ लानानै जथायनाय सुंद' फोरमायथि। मिथिनायजों नुनो मोननाय जादोंदि आथिखाल बिटिसि बिसायख'थि सोलिफुनाय बे समाव खालि बिन'द मोसाहारि आरो इउपिपिनिल' मुङै सालबारि बियाबाव। मानोना सालबारि बियाबाव सालबारि साब डिभिजनखौ लानानै सालबारिनि मोगथाङारि थार जौगानाय लाबोनो नांगोन। सालबारिनि आंगोआरि गोसोज्लिद थानाय सासे थार सुबुंनि मावबिथांखि मावफुंनायनि गेजेरजों। बेखौनो बुजिदों दा? जों संदाननानै मोननाय बादिब्ला सालबारारि हालामारिफोरा देग्लायनो देग्लाय बे समावनो सम सालबारि फेहेरनाय गंसे आबुं जिल्ला दाफुंनायनि सालबारि महरै। बेनिखायनो देग्लायनो बे समाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिन'द मोसाहारिखौल' देरहाहरनायनि बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोननाय जादों बयनिबो खुगा खुगा सालबारि बियाबाव रायजोफोरनि। थारैनो जोंनि संदाननायावबो बेनो बिथां बिन'द मोसाहारिखौनो देग्लायनि बिटिसि बिसायख'थि सालबारि बियाबाव देरहासार बिबारनि सुजुनाय मालाखौ गानहोनो रायजोफ्रा नेनानै दं। दानिया फैदो जों बिथां बिन'द मोसाहारिनि सोमोन्दै एसे मिथिना लानि। बिन'द मोसाहारि बिथांनि सोमोन्दै नागिरोब्ला जों ओरै मोननो हायो। बिन'द मोसाहारिया बियाबनि बयजोंबो मिथिसारजानाय समाजारि गोगो गोरलै गुरै आखुनि मावथि सासे सुबुं। फरायसा समनिफ्रायनो समाजनि खामानि मावबोनाय बानाय गैया मेंनाय गैया सुबुंनि खामानि मावनो मोजां मोनग्रा थार सासे सुबुं। समाजाव सोलायनाय लाबोनो नाजानायजों थार गोजोन आरो समाजनि समान जौगानाय लाबोनो नांथाबनाय मानसि। सालबारि हालामनि बयजोंबो सुबुंनि आंगो समाजनि मोनफ्रोमबो थाखोजों सोमोन्दो गोनां। बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला आरोबाव जेबो बिथिङाव सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो मोजां मोनग्रा बिन'द मोसाहारि समाजाव सोलोंथाइयाव थुनलाइयाव जेरावबो उन नङा। बिथांनि आखाइयाव देग्लाय सालबारिनि खाफाला जोंगोनखि जोंगोन रायजोफोरनि बयनिबो मिजिं। देग्लाय बिथां बिन'द मोसाहारिखौ देरहासार होनानै बयनिबो थाखाय सालबारियाव जयै खौसेयै समाजनि खामानि मावलांनायनि बेनो सम। बयनिबो थाखाय बिन'द मोसाहारि बयनिबो खुगा खुगा बिनो देरहागोन सालबारियाव बिन'द मोसाहारि। दिनै एसेनोसै गोजोन्थों। अनिप बिबिसि।